Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel the big update नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि बागै अपडेट सफैदों बेनो जाबाय माइक्रोफाइनेन्स लोन लाग्राफोरनि NOC पेपर सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि दङ नोंथांमोना 25,000 एन्ड बेनिफ्राय अरुणोदयनि गोदान बेनिफिशियारि लिस्ट नोंथांमोननि रां मोनसिगोन आरो लोगोसे CMनि राङारि अनसुंथाइनि सायाव बिग अपडेट लाना फैदों दा बे भिडिअखौ हानायसेबां नायजोब अब्लानो बुजिगोन आरो शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथियो जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला सरकारि साख्रिनि अपडेट मोनबाय थागोन लोगोसे नोंथांमोननि जायखिजाया राङारि अनसुंथाइनि बागैबो नोंथांमोनाहाय अपडेट मोनबाय थानो हागोन स' गोबां कमेन्ट्स फैदों माइक्रोफाइनेन्स लोन लाग्राफ्रा NOC खौ माब्ला मोनगोन आरो बेनिफ्राय SHG ग्रुपआव थानायफ्रा राङारि अनसुंथाइखौ माब्रै 25,000 मोननो हागोन मा सिस्टेमाव मोनगोन बेनि सायाव अपडेट दङ आरो लोगोसे गोदान लिस्टनि सायाव अरुणोदयआ बेसेबां रांसिम नोंथांमोना मोननो हागौ जोबजासिम जों बेनि सायाव डिसकास खालामगोन गोबाव खालामा जों थांनाय फै अफिसियेल वेबसाइटआव लोगोसे जोङो प्रुफबो नायगोन जों दायो फैबाय अफिसियेल वेबसाइट आसाम फाइनेन्स डिपार्टमेन्टनियाव देन बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गोबां देग्लायो गोबां स्किम मोनगासिनो दङ आरो बे स्किमा माखासेया मोजां आरो माखासे नोंथांमोना साननो गोनां दङ दा बेनो जाबाय NOC जायनोखि नोंथांमोना माइक्रोफाइनेन्स लोन लादोंमोन 25,000 स' NOC पेपारखौ माब्ला मोनगोननो स' बेयाव सिमा मोनसे एनाउन्स होनाय बादिब्ला मिडियानि गेजेरजों डिसेम्बराव मोननो थांगासिनो दङ स' नोंथांमोना मिडियानि गेजेरजों खोनादों जानांगौ जे डिसेम्बराव NOC पेपारखौ होगोन होनना बुंदों जायनोखि माइक्रोफाइनेन्स लोन लादोंमोन वमेनफ्राहाय स' बिथांमोना रेहाय मोनसिगोन स' नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ दा सेकेन्डआ फैबाय SHG एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि नोंथांमोना दङ ग्रुपआवहाय मेम्बार्स एबा नोंथांमोना ग्रुपआवहाय दङ स' नोंथांमोना गोबां सोंगासिनो दङ जे नैबे 25,000खौ माब्रै मोननो हागोन स' बाथ्रा जाबाय फार्स्टआव ओरैबायदि बुंदों 10,000खौ एबा 10,000खौ फार्स्टआव नोंथांमोना इजि मोनगोन माने एप्लिकेसन होबानो जायनोखि रेजिस्टार दङ ग्रुपआ स' नोंथांमोना 10,000 मोनगोन नाथाय सेकेन्डआव नोंथांमोना आरोबाव मोनबावनांगोन इनस्टलमेन्टआ फार्स्टआव 10,000 होगोन 10,000 होखांनानै बे 10,000जों नोंथांमोना खामानि मावनानै दिन्थिनांगोन चेकिं जागोन अके आरो बे चेकिंआव नोंथांमोना गासैबो जुदि अके जायोबासो नेक्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनगोन 10,000नि उनावहाय आरोबाव 15,000 मोनबावगोन स' नोंथांमोना खामानि मावनांगोन थ' बे खामानिया जुदि एक्सेप्टेबलबा नोंथांमोना मोजां खामानि मावदोंब्ला नेक्स्ट नोंथांमोना मोनबावगोन बेनो जाबाय चेकिं जाखांनानै 15,000 थ' नोंथांमोना 15,000 राङारि आरोबाव मोनबावगोन आरो बेखौहाय नोंथांमोना मोजां खामानि बाहायोब्ला आरो नेक्स्ट लेभेलाव बुरजानिफ्राय बुरजा मोननायनि चान्सआ दङ स' बेखायनो जायफ्रा SHG आव दङ नोंथांमोना फार्स्टआव 10,000 एन्ड नेक्स्टआव 15,000 मोननानै गासै 25,000 नोंथांमोना सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोनगोन आरो नोंथांमोनाहाय स' बेखौहाय सुखुनांगौना सुखुनाङा नेक्स्ट लेभेलाव जेब्ला आपडेट फैफिनगोन स' नोंथांमोना बेनि लेटेस्ट आपडेट मोनगोन दानि फैबाय थार्डआव बेनो जाबाय अरुणोदय स' गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे नोंथांमोननि गोदान सोसननाय हाबाफारिया जोब्बाय नाथाय राङा हाबाखै स' बेनो जाबाय 2.0 आव नोंथांमोना मोनगोन 750 दा जायनोखि मोनबाय थाग्रा बिथांमोना मोनबाय कमेन्ट्स फैबाय जे नैबे हाबबाय राङा 750 दाखालि 10 डेटआव हाबबाय एन्ड दायो आसामाव गासैखौबो लानानै 27 लाख 27L बेहाय नोंथांमोना मोनबाय प्लास मैयायो 7L दाजाबनानै गासै 27 जाबाय गोदान बेनिफिशियारिफोरा दायो मोनथ'वाखै स' नोंथांमोना माब्ला मोनगोन मिथिखायो जे जोंनि अरुणोदय स्किमनि आसाम स्टेटनि राङारि सोनायनि डेटआ जाबाय अक्ट'आ 10 डेट माने जायखिजाया दानि 10 अक्ट'आव राङारि अनसुंथाइ अरुणोदयखौहाय सोनाय जायो दा गोदान एड खालामनाया 7 लाख एड खालामनाया नोंथांमोना नेक्स्ट नभेम्बर 10 आवहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ जोंहा मिथिखागौ जे बिनि डेटआ जाबाय 10 अक्ट'आव सोयो पेन्सनानो जा बा नोंथांमोननि राङारि अनसुंथायानो जा स' नोंथांमोना बेफोरबायदिखौ मोनसिगोन 750 दा जोंहा फार्स्टआव सोनाय अरुणोदयआ जाबाय 830 मोन बेनिफ्राय 1,000 जाबाय दायो 1,250 आरो मोनसे बाथ्रा बुंदों जे लास्टआवहाय नोंथांमोना 3,000 मोननोबो थांगासिनो दङ नाथाय बे बेसेबां सैथो दायो बुंनो हाया नाथाय नोंथांमोनाहाय बारायनायखौ नुगासिनो दङ जेला स' बेबो 3,000याबो मोनहैनो हागौ गभर्नमेन्ट थासान्दियाव थ' जियानो जा नोंथांमोना मोनबाय दायो माखासे नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट 2.0 अरुणोदयआ नोंथांमोनाहाय नभेम्बराव हाबगोन स' दानि फैबाय CMनि राङारि अनसुंथाइ 2निफ्राय 5 लाखसिम नोंथांमोना सोर मोनगोन माब्रै मोनगोन लास्ट डेट माब्ला जों बेखौ दानिया नायनोसै स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट CMनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ आत्मनिर्भरावहाय स' नोंथांमोननि अनलाइना एबा नोंथांमोननि रेजिस्टारा दायो जागासिनो दङ नाथाय फाइनाल साबमिट जायाखै स' बे फाइनाल साबमिटआ डिसेम्बरनि लास्ट उइक एबा डिसेम्बराव जाहैनो हागौ एबा नभेम्बरनि लास्ट उइकआव जाहैनो हागौ स' बिनिफ्राय डेट फैयोबा गोदान फ्रेश डेट फैयोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन आरो बिनि रेजिस्टारनि लास्ट डेटआ जोंहा थागोन बेनो जाबाय 7 नभेम्बरसिम थागोन स' नोंथांमोना दायो खालामगासिनो एबा खालामनो हागासिनो दङ आरो रेजिस्टार खालामनानै लाथारनांगौ बे नङा नोंथांमोना लायाबाबो रेजिस्टार खालामनानै दोननो हागोन आरो जायफ्रा लायो स' नोंथांमोना फाइनाल फर्म साबमिटखौ खालामनांगोन लास्ट प्रसेसआव स' गोबां डकुमेन्ट्स नांगौ बेनि सायाव डिटेल्सखौ लाना फैगोन A to Z स' बेनिफ्राय माब्रै रेजिस्टार खालामनांगौ भिडिअ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायबानो जाबाय दा नभेम्बर लास्ट उइकआव मोनसे नङा मोनसे बिनि आपडेटआ फैगोन लेटेस्टआ स' बेयाव नोंथांमोननि बैसोआ हमना ला मिनिमाम 28 इयार्सनिफ्राय नोंथांमोना 40+ इयार्ससिम हागोन
स' बिनि सायाव नोंथांमोना 2 लाख 5 लाखनि सायाव गासैबो डिटेल्स नायनोबा डिसक्रिप्शनाव भिडिअ दङ नोंथांमोना नायनो हागोन दा हमना ला सिम्पल 10 पासनिफ्राय डिग्री पास नोंथांमोना 2 लाख बेनिफ्राय जायफ्रा इन्जिनियार एबा डिप्ल'मा लानाय दं 5 लाख बिथांमोना मोननो हागोन आरो मोनसे बाथ्रा 50% नोंथांमोना बे रांखौहाय सुख'नांगोन हमना ला 5 लाखआव नोंथांमोना 2 लाख 50,000 बेनिफ्राय नोंथांमोना 2 लाख लायोबा 1 लाखल' नोंथांमोनाहाय सुख'नांगोन आरो बे सुख'नायाबो नोंथांमोना खनसेनो हरनाङा स' नोंथांमोना 4 बोसोरनि उनावहाय EMI बायदि बा नोंथांमोना इनस्टलमेन्ट वाइसआव हरनांगोन हमना ला 2500 बेबायदि दानफायाव जुदि नोंथांमोना 1 लाखखौ सुख'नांगौबा स' नोंथांमोना 4 बोसोर उनावहाय नोंथांमोना हरनांगोन आरो नोंथांमोनाहाय बेबायदि फाइनान्स सिस्टेमाव नोंथांमोना रांखौहाय सुख'नांगोन स' बेनिफ्राय A to Z डिटेल्सखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव भिडिअ नायदो गासैबो डिटेल्सआ दङ दा गोदान रेजिस्टार खालामबा नैबे स्किम रेजिस्टाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय लगइन विथ OTP आव नोंथांमोना क्लिक खालामबा नोंनाव OTP थांगोन आरो रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो स' बेखायनो डिसक्रिप्शनाव गासैबो डिटेल्स भिडिअ दङ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामो स' बेखौ नोंथांमोनाहाय नायबानो जाबाय